हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म यूट्यूब चैनल दाख्लै सप्तासेनि सिगां आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअ आं बानायदोंमोन जे बीटीडी ओनसोलाव थानाय मोननैसो जायगाफोर जाय जायगायाव जोङो दै नुनो मोना लोंनाय दैनि आंखाल आरो इलेक्ट्रिकल पावर साप्लाइनि आंखाल आरो बे भिडिअ आं बे टपिकखौ बुंदोंमोन ससे बुंदोंमोन बाथ्रा नाथाय गोबाङानो आंखौ कमेन्ट खालामदो दि बीटीडी ओनसोलाव बबे ओनसोलाव दै गैया बा दैनि आंखाल बे ओनसोलखौ नोंथाङा खोन्थिनानै होनाय जोंनो नोंथांनि भिडिअनि गेजेरजों होनानै गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन साब्रै साबासो कमेन्ट खालामदोंमोन नाथाय बीटीडी ओनसोलाव गोबां जायगा दङ जाय हाजोनि दैखौ लोंनानै दिनैसिमबो जिउ खांगासिनो दङ आरो बेमार आजारनिफ्राय बिथांमोना बारग'नायनि राहा लामाखौ जानो हागौ मोनाखै मानोना हाजोनिफ्राय बाग्लायबोनाय दै आरो बेफोरखौनो लोंनानै बिथांमोना जिउ खुंदों आरो मिथिखागौ दैज्लां दिनाव माबायदि जायो बेफोर दैया गुबुनले जायो नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो बै अन्थाइबारिनि दुखुनांथाव सावगारिखौ नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायग्रोना लाखो माबायदियै बिथांमोननि दै लोंनाय जाथाय आरो माबायदि दैखौ लाबोयो माबायदियै गासैखौबो नोंथाङा नायना ला आरो बिथांमोननि खुगाजोंनो फंनैसो नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बेसे दुखुजों जिउ खुंदो आरो बेसे दुखुजों बिथांमोना रायजो जाबाय दं अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना ला आब' नोंथांमोना बे दैखौनो लोङोना लोङो हाजोनिफ्राय फैनाय दैलांफ्रावबो एखे गुबुंलेथार एसे लेथ्राखौनो लोङो जोङो बेखौ लोंबाय बायनानै मालाबा सेहेराफ्रानो गैया मालाबा लोमजानाय बेमार जानाय जायो इसेबां जोङो सरखारनियाव बुङो बिहोयो जेबो खेलखौनो खालामा एसे गोबावनिफ्राय बेखौनो लोंगासिनो जोंनि गामियाव जेबो दैखर गंसे गैया जेबो स्कुलफ्रावबो मोनसेबो दै लोंग्रा बिदि बेबस्था गैया दा बेखौ नायनानै जोंनो हरबाय बायोबा मोजां जागौ आरो दैलाङावथ' एखे लेथ्रा गुबुंलेखौनो जोङो बिदिनो खस्थ' खालामनानै दै बुरना फाहामनानै न'आव फिल्टाराव सरनानै लोङो आरो बेयो मा गामि आब' अन्थाइबारि गामियाव अन्थाइबारि जायगा दखाननि नाय नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबायानो बीटीडी ओनसोलाव बेफोरबायदि गोबां जायगा दङ नाथाय बेफोरखौ जोंनि सरकारा एबा जोंनि बिबानगिरिफोरा बेफोरखौ सुफुंनांगोन जायनि जाहोनाव जोंनि बेक जेनेरेसनफोरा जे जौगाफुनो हायो नङाब्ला जों अरायबो फावसायना थानांगोन नङा होमबा बेमार आजाराव गोलैगोन आरो जोंनि सुबुं अनजिमाफोराबो खमायलांगोन एसे एसे बेनिखायनो बेफोरखौबो सांग्रां जानाय एबा सरकारा बेनि फारसेबो नोजोर होनाया गोनांथि बेफोर ओनसोलनि गथ' गथाय उन्दै उन्दै खुदिया बा देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माबायदियै गावनि जिउखौ दागोन आरो लाइन गैया बा इलेक्ट्रिकेल साप्लाइ गैयिनि जाहोनाव बिथांमोना गावनि जिउखौ एबा फरायनाय जिउखौ माबायदियै बिथांमोना बारलांनो हागोन नङा होमबा गोबां बिथांनियाव खैफोद फैयो बिथांमोननियाव गोबां खैफोद फैयो जायनि जाहोनाव आनजादखौ मोजाङै लिरनो हाया आनजादाव उनथ्रिनो हाया जायनि जाहोनाव बिथांमोना जानो हागौ ड्रप आउटबो जालांनो हागौ नाथाय दैनि आंखालाव बेमार आजारनि गोबां खहा जानो हागौ जायनि जाहोनाव बिथांमोननि जिउआबो गोमालांनो हागौ बेफोरबायदि जायगाखौ लानानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो जायफोरा आंनि नैबे भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नैबे भिडिअनि जोबनायाव आरो कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो बेनिखायनो आं आसा खालामो दि बे भिडिअनि गेजेरजों जुदि सरकारनियाव थाङो एबा बीटीडी ओनसोलनि बिबानगिरिफोराव थाङो अब्ला बिथांमोना बैफोर जायगाखौ एबा बैफोर ओनसोलखौ सुस्रांगोन आरो सुस्रांनानै बैफोरनि नांगौ मुवा बेसाद जायखौ जिउ दानायाव जोंनो गोनांथिसिन बेफोर मुवा बेसादखौ बिथांमोननो होगोन होननानै मिजिंथियो आरो बे भिडिअखौ जुदि बै ओनसोलनि सुबुंफोरा नायदोंब्ला अब्ला बे भिडिअखौ गोबां शेयार खालामनानै होबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो नेक्स्ट मोजां मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजानो नाजागोन आं अब्ला दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय